खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 2 अक्ट'बर 2023 बाराय जेबे समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। उत्तर प्रदेश राज्योनि मैनपुरियाव सासे 17 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ लोमजानाय जानायाव गंसे प्राइवेट हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय लांनाय जादोंमोन आरो लांनायाव गोरोन्थि बिजि होफ्लांनायाव बे गथ'आ थैखांनायनि उनाव हस्पिटालनि मानसिफोरा नखरनि मानसिफोरनो थैनायखौ खोन्थायाबालासिनो बिनि गोथै सह'खौ बाइक लाखिना दोननाय जायगायाव सिरि सिरि गारना दोनदोंमोन। उनाव गासैबो जाथाया सोराङाव फैनायनि उनाव हिन्जावसानि नखरनि मानसिफोरा न्यायनि थाखाय दाबि खालामनाय जादों। थैनाय हिन्जावसा गथ'नि मुङा जाबाय भारती आरो हस्पिटालनि मुङा जाबाय राधा स्वामी हस्पिटाल कालहार रोड। ओंखाम उखैदोंमोन आरो ओंखाम उखैनायखाय जाग्रा बिदोंमोन नाथाय होयियाव खावनायबो जादोंमोन नाथाय बुथार जाबायसो। वेस्ट बेंगल राज्योनि वेस्ट मेदिनीपुर जिल्लानि कलकातायाव सासे 12 बोसोर बैसोनि आदिबासी हौवासा गथ'आ गंसे जाग्रा मुवा बेसाद फानग्रा गलानिफ्राय जाग्रा बेसादखौ खावनायनि जाहोनाव गथ'खौ हमनानै दंफाङाव खानानै बुबाय थानायावनो गथ'आ जिउ गोमादों। गथ'आ ओंखाम उखैनायखाय जाग्रा बिदोंमोन आरो जाग्राखौ खावदोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। दा बे जाथायनि सायाव वेस्ट बेंगल पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय पान्डु ओनसोलाव जाबोर गारना दोनग्रा जायगायाव सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। गिबियावनो लकेलनि मानसिफोरा जाबोर गारनो थांनाय समाव गोथै सहखौ नुग्रोयो आरो पुलिसखौ लेंहरनायनि उनाव पुलिसा जाथायसालियाव फैनानै गोथै सहखौ बोखांनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। नाथाय थैनाय सुबुङा सोरमोन, बबेनिमोन, मा मुंमोन बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव खेबसेनो 9 सुबुंफोरा अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। तामिलनाडु रायजोनि सिङाव थानाय नीलगिरिसआव गंसे 59 सुबुंफोरखौ लाना थांबाय थानाय बास गारिया कन्ट्रल गोमानानै हरखाबै लामानिफ्राय बेलथाय बोनायाव बा बेलथाय लांनायाव 9 सुबुंफोरा अबथिरायै जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गोबां सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। गुजरातनि आहमदाबादनि गुमेयाव गंसे लुफुंबाय थानाय बिल्डिं गोजौआव खामानि मावबाय थानाय समावनो 3 मावथिफोरा 13 थाला बिल्डिंनिफ्राय हरखाब गादेरना गोलैनानै अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। गिबियावनो बिसोर थैथाराखैमोन, बिसोरखौ फाहामसालिसिम लांनायबो जादोंमोन नाथाय रैखा खालामनो हायासै। नाटक बिपिएफनि वार्कारानो बिपिएफआव हाबगासिनो दं। बिथांमोना नाटक खालामगासिनो दं आरो बिपिएफनि वार्कारानो बिपिएफनाव हाबगासिनो दं। साफा सानै बिपिएफ दोलोनिफ्राय बिजेपिआव थांनाय साफा सानै वार्कारफोरखौ बिथांमोना फुस्लायनानै रां रुफानि लब होनानै धमकि होनानै लाबोफिनदों होननाय आं खोनादों। बिथांमोना बिजेपिनि कर्मिफोरखौ बेबायदि जबरदस्ति सोनायखौ बन्द' खालामनांगौ, नङाबा बिथांमोननो जोङो स्टेट गभर्नमेन्टनि जे बेनिफिट बेखौ होनाय जानाय नंला। बिथांमोना बुंदों CIT बानायदों। CITआ सेन्ट्रेलि स्पन्सार्ड मोनसे स्किम। बिथांमोना बुंदों बड'लेण्ड इउनिभारसिटि बानायदों। बड'लेण्ड इउनिभारसिटिया स्टेट गभर्नमेन्टनि फान्डजों बानायनाय। बेबायदिनो इन्जिनियारिं कलेजआ स्टेटनि फान्डजों बानायनाय, गावनि स्किम नङा बियो। बिपिएफनि दिननि बिटिसि सरकारनि स्किम नङा। बिपिएफनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथाङा बानायनाय बा बिपिएफ सरकारा बानायनाय मोनसे स्किमनि नाम नोंथांमोना बुंनो हो, नोंथांमोनाबो 5,000 रां मोनगोन। बेखायनो गाबोन जुदि आंखौ हानजाया बुङोबा, दोलोआ होनोबा जे नोंथाङा MP गेलेनांगौ होननानै, आं सासे दावहारु बायदि बारसोमगोन। जोंनि दोलोआव दिनैसिमबो सोर केन्डिडेट जागोन बेखौ सावरायनाय जायाखै। तबे आं बेखौनो बुङो जे जोंनि हानजानिफ्राय जेखि दायित्वखौनो होआ मानो, आं जिहेतु सासे इउपिपिएलनि साधारन कर्मिमोन, साधारन कर्मिनिफ्राय आं दिनै साधारन सम्पादक, नङा होमबा? साधारन कर्मिनिफ्राय साधारन सम्पादक जानायनि प्रग्रेसआबो बिराद गिदिर मोनसे प्रग्रेस। बेखायनो गाबोन जुदि आंखौ हानजाया बुङोबा, दोलोआ होनोबा जे नोंथाङा MP गेलेनांगौ होननानै, आं सासे दावहारु बायदि बारसोमगोन। दा बे फाइनाल जाखांबाय, फाइनाल जाबाय। बे अलरेडि मोननै दोलोनि गेजेराव सावरायनानै बे फाइनाल जाबाय। उदालगुरियावहाय बिजेपिआ गेलेसिगोन, क'क्राझाराव इउपिपिएलआ गेलेसिगोन। बे फाइनाल स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय मोननै MLA समस्तियाव सासे मन्त्रि जोंनि इउपिपिएलखौ हेफाजाब होनो थाखाय दैथायहरदों। दा मन्त्रिफ्रा हाबफैजोब्बाय। जोंनि बिटिआर सरकारनि मावनायनि गेजेरजों बहाबा फान्ड सर्टेजनि थाखाय, माने बाजेटनि सर्टेजनि थाखाय माबाफोर मावनांगौ दंबावोबा बेखौ नैबे मन्थ्रिफोरनि जे बाजेट दङ, जे मन्थ्रिफ्रा जे फैगोन, मोननै MLA समस्तियाव सासे मन्थ्रि जोंनो हरदों। बिथांमोना बे गेपखौ फिलआप खालामगोन। गतिके बाव खुनु कनफिउजन गैला, खुनु जेबो गैला।
क'क्राझार समस्तियावहाय एनडिए नि केन्डिडेट जानानै इउपिपिएल नि केन्डिडेटआ गेलेगोन बे फाइनाल आरो क्लियार नाटक बिपिएफनि वार्कारानो बिपिएफआव हाबगासिनो दं बिथांमोना नाटक खालामगासिनो दं आरो बिपिएफनि वार्कारानो बिपिएफनाव हाबगासिनो दं साफा सानै बिपिएफ दोलोनिफ्राय बिजेपिआव थांनाय साफा सानै वार्कारफोरखौ बिथांमोना फुस्लायनानै रां रुफानि लब होनानै धमकि होनानै लाबोफिनदों होननाय आं खोनादों बिजेपिनि वार्कारफोरखौ बिथांमोना लांगासिनो दं आं बुंगासिनो बिथांमोना फारसेथिंहाय जोंनि इउपिपिएल आरो बिजेपिनि जे स्टेट गभर्नमेन्ट बे स्टेट गभर्नमेन्टनि बेनिफिटखौ बिथांमोननि साथाम एमएलएफ्रा जोंबो नोंथांमोनजोंनो दं होननानै बिथांमोना स्किमफोरखौ लाबोगासिनो दं रां रुफाखौ लाबोगासिनो दं ओजों गाहायाव फैनानै बिथांमोना बिजेपिजों दावहा नांगासिनो दं बिथांमोना बिजेपिनि कर्मिफोरखौ बेबायदि जबरदस्ति सोनायखौ बन्द खालामनांगौ नङाबा बिथांमोननो जोङो स्टेट गभर्नमेन्टनि जे बेनिफिट बेखौ होनाय जानाय नंला सायख'थिनि साखाफारा होननानै बुंनो हाया गोबां जायगायाव थारमाने बेबायदि डिमान्ड आं दाखालिनो मिडियायाव बुंदों जे जोंहा बिपिएफ हान्जानिफ्राय मोनफ्रोमबो बिटिआरनि जे समस्ति 40टा समस्तियावहाय 1000निफ्रायबो बांसिन वार्कारफ्रा जइन जागोन बिपिएफनि वार्कारफ्रा बिपिएफनि सापर्टारफ्रा जोंनो लिडारफोरखौ नाङा जोंनो भटार आरो वार्कारफोरखौसो नांगौ जों लिडारफोरखौ सोनाय नङा जोङो साधारन जे भटारफोर दं वार्कारफोर दं बिसोरखौसो सोगोन दा नैबे 40टा समस्तियाव जेरावबो जागोन जोङो समाय होनो हायाखै दा जेसेबां समस्ति जों जेरावबो जाजोबगोन आरो बेबायदि जालांबाय थायोबा बिपिएफआ साफा जागोन रायजो राजाफोरखौ मा आसा होनायनि खोथा नङा जोंनि जे 2.5 बोसोरनि जे सरकार 2.5 बोसोरनि एसे बारा जाबाय बेयाव जे जोंनि खामानि बेखौ बयबो रायजो राजाफ्रा मोजां मोनदों दिनैहाय बयबो न' मोनदों न' गैयैफ्रा न' मोनदों सेल्फ हेल्प ग्रुपआ गावसिनि 25,000नि 25,000खौ मोनदों रेशन कार्ड जायफ्रा गैया रेशन कार्ड मोनदों दिनै अरुणोदय स्किम मोनदों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाय इलिजिबल बिथांमोना अरुणोदयनि 1250 रां मासे बिथांमोना मोनगासिनो दङ आरो दा जोंहा नै अनसाय बिथांखि मोनबाय बिथांमोना गियान सोरां मोनबाय गाबोनहाय 2 अक्ट'बराव जोंहा टेंफाख्रि डिजिटेल मिशन लन्च जागोन बेबायदिनो बिटिआरआव 15टा जे स्किम बेखौ जोङो लन्च खालामनाय जाबाय जे बिपिएफनि बिटिसि सरकार समाव 17 बोसोर बिटिसिखौ बिथाङा सालायदों मोनसेबो गावसिनि फ्लेगशिप स्किम मोनसेबो गावसिनि मिशन बिथांमोना खालामनो हायाखै ओंखायनो आं दाखालि बुंदोंमोन पाब्लिकलि जाय मानसिया बिपिएफनि 17 बोसोर सरकार समनि मोनसे फ्लेगशिप स्किमनि बाथ्रा बुंनो हागोन बेनो 5,000 रां आं होगोन होननानै दिनैबो बे चेलेन्जआ दङ बिथांमोना बुंदों सिआइटि बानायदों सिआइटिआ सेन्ट्रेलि स्पन्सार्ड मोनसे स्किम बिथांमोना बुंदों बड'लेण्ड इउनिभार्सिटि बानायदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिया स्टेट गभर्नमेन्टनि फान्डजों बानायनाय बेबायदिनो इन्जिनियारिं कलेजआ स्टेटनि फान्डजों बानायनाय गावनि स्किम नङा बियो बिपिएफनि दिननि बिटिसि सरकारनि स्किम नङा बिपिएफनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथाङा बानायनाय बा बिपिएफ सरकारा बानायनाय मोनसे स्किमनि नाम नोंथांमोना बुंनो हो नोंथांमोनाबो 5,000 रां मोनगोन नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि